आरो बे ससाइटेल राइट्सखौ बेलेन्सआव नायनानैसो जाजआ राय दानखौ होयो जोङो माब्लाबा नुनो मोनो माखासे जोंनि बर' जातिफ्रा जिखिनि केस जायो खिन्थु ल'खौ फल' खालामा नाथाय गुबुन जातिखौ बांसिन फल' खालामनाय नुनो मोनो ल'आव दा नोंथाङा सासे कर्टनि उकिल हिसाबै जोंनि आसामाव बबे हारिया बयनिख्रुइबो साबसिन ल'खौ फल' खालामो बुंनो थाङोब्ला बै आसामनि मानसिफ्रा एक्चुअली बुंनो थाङोब्ला बहुद ल'खौ फल'खौनो खालामा होनजायो आरो मानो होनबा नायदो गुबुन स्टेटफ्राव मेघालयाफ्राव बिराद डिसिप्लिनहै गारि सालायो जोंनि आसामनि थांलानो लाइनाव सलाया माया बुंनो थाङोब्ला जों एसे बुंनो थाङोब्लानो बे खेथ्रआवहाय एफाराब माने कनसियास जाया आरो जायनि जाहोनाव गोदोहाय सासे बर' लिडार दंमोननो बे एपिसि मेम्बार गीता बसुमतारी जे दङ बिनि बिहाव माबा नाममोन आं नामखौ गोसोआव गैया बे लेक्सार होयोमोननो आसुवान समाव जोंनि आसामावसो मानसिफ्रा आयेनखौ फल' खालामा खिन्थु सिंगापुराव थांहाय इभेन जन्थुफ्राबो ट्राफिक सिगनेलाव खौ फल' खालामो होननानै बे खोथाया नंगौना नङा बुंनो हाले ना एक्जाजारेसनसोमोन मिनिहोनो खिन्थु खोथाया नंगौ एसेब्लाबो जों फल' खालामा जों बबेबा थाङोब्लाबो नै बाइकफोरखौ साखावो माफ्रावो गावनि लाइफखौबोथ' एन्डेन्जार खालामो थिग बेबायदिनो मालायनि लाइफखौबो एन्डेन्जार खालामो सोरबाजोंबा जुदि सौदुयोब्ला आयेनफोरखौ फल' खालामनो जोंनि रायजो राजाफोरखौ माबायदि सांग्राङाव थानांगौ होनना नोंथाङा सासे लयार हिसाबै सानो बेखौ होनो आङो ल'आ कमन सेन्स जों ल'खौ कमन सेन्स हिसाबैसो एप्लाइ खालामो नालाय जिखुनु ल'खौ नायोला बिराद लार्नेड जुरिस्ट जानो दरकार गैया आरो एसे कमन सेन्स थालानो जायो माखासे सोरबा सासे मानसिया जुदि हमजायोब्ला पुलिसा मोनथाम मोनब्रै सेक्सन लागायगोन उइदाउट एप्लाइं द माइन जों दा बेफोरखौ उकिल हिसाबै बे इंग्रेडियेन्टसाबो फल' जाया होननानै जों दानहोयो बेबायदिनो आर्गुमेन्टनि खेथ्रआवनो आरो नोंनि कुइसना माबायदि फल' खालामनांगौ होनला फल' खालामनायाथ' मोजां बयबो जुदि टाइमावनो जुदि 10टायावनो जुदि न'आव हाबोब्ला होनब्लाथ' रावबो बाहेरायाव थानानै फेनानै मानानै बुलायलायनायबो जानाय नङा सिखाव खावनायबो जानाय नङा ओंखायनो बयबो फल' खालामब्ला मोजां जोङो थारैनो मिथिनो नाजागोन माब्लाबा उन्दै बैसोआव रेप केस खालामजानाय जेखौ पस्क' होननानै बुङो आरो मानसि बुथुमनाय बेखौ माबायदि आयेननि हेन्डलिं खालामो पक्स'आ बिराद मोनसे गेदेर आयेन बिनि पेनाल्टियाबो भेरि रिगरास up to life imprisonment or death बो जानो हागौ जुदि if found guilty किन्तु जोंबो जोंनि साइडनिफ्राय समाज हिसाबै जोङो awareness campaign खालामनांगौ दा गोरलैनिफ्रायनो गथ'फोरखौ फोरोंनांगौ माबायदिया गुड टाच माबायदिया बेड टाच माखासे स्कुलफ्रावहाय जेरावहाय सेक्स एडुकेसनखौ कारिकुलामाव इनक्लुड खालामो बेफोराव गोरलैनिफ्रायनो टिचार्सफ्रा फोरोङो जों बहाय सेक्स एडुकेसन होनला मोनसे टेबु होननानै मिनिखुमायलायोसो जायनि जाहोनावहाय अनेक बेबायदि क्राइमा आननटिस जानानै थाङो बबेबा केसा खिन्थु फल्स केसबो जायो मानो होनबा जेरैहाय पक्स'नि सिल लानानै माखासे गथ'फ्रा भिक्टिम कार्डखौ प्ले खालामो खिन्थु जों बयबो मिथिगौ जेरै समालियाफ्रावहाय गोरलै मानसिलाबो बमा एके लानानै जे चाइल्ड सल्जार होननानै जे रिक्रुट खालामो जियादिफ्रा थिग बेबायदिनो माखासे एलिमेन्टफोर दङ बिसोर गोरलैफोरखौ रिक्रुट खालामो मोनसे प्रस्टिटिउसन रेकेटआवहाय बे मोनसे रियालिटि बेखायनो बबेबा केसा नंगौबो जानो हागौ बबेबाया थिग आं जेरै एग्जाम्पल होदों बिदिन्थि होदों बै चाइल्ड सल्जारफोर जे थायो जे तालिबानफोरने बेबायदि मोनसे अस्त्रबो जानो हागौ माखासे गथ'फ्रा जोङो मिथिनो मोनो ल'आ फरएभारनि थाखाय आरो ल'आनो बयनिख्रुइबो देरसिन होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जाया आरो देरसिनखाबो जाउनाव मालाबा सरकारा फैयो थाङो नाथाय गुबुन सरकारा फैयोब्ला गोदान ल' बानायो बेनि बेलायाव माबायदि प्रिपारेसन खालामो ल'आथ' मोनसे कन्टिनिउस प्रसेस आरो डाइनामिकबो जेनेबा आइपिसिआ नि उनावहाय बानायदोंमोन 1861आव माखासे आयेनफ्रा अबसुलेट जानायखाय
बेफोरखौ रिमुभ खालामनानै BNS फोरखौ लाबोबाय औ दा खिन्थु माखासे होनब्लाबो BNS आ बे एखे वर्डिंसानो दंजोबो दाबो नामल'सो सोलायदों आयेनाथ' बुंनो थाङोब्ला कन्टिनिउस प्रसेस बे आयेना माला फैजेनामोन बेबिलनियान कड होनना बुङो हामुराबाई होननाय मुंनि सासे राजा दंमोन बे 10तासो कड होदोंमोन आरो माखासे रिलिजियास आयेननिफ्राय फैदों मुसिनि 10 कमान्डमेन्ट्स माखासे ल'आ रिलिजियास टेनर थायो बबेबाया ससियेल थायो थिग बेबायदिनो जुरिसप्रुडेन्सआ जोनोम जादों आरो बिनि उनावहाय जेब्ला इंलिश जेरावबो गोसारजोब्बाय बेवहाय इंलिश कमन ल' होनना बुङो इन्डियाबो दा बुंनो थाङोब्ला कमन ल'खौनो प्रेक्टिस खालामो खारन बुंनो थाङोब्ला ब्रिटिशफोर दालांनाय आयेनानोथ' दाबो दङ डेफिनेसनफ्रा मार्डारनि माने जास्ट सेक्सनफ्राल'सो 302 दा 101 जाबाय 376 रेबा दा 65 जाबाय रिनाम्बारिंल'सो जादों खिन्थु वर्डसफ्राथ' एखेयानो जोंनि समाजाव दाबो माने गुस्लायनाय फैयाखै बिदिनो गावहाबा मोनसे केसाव थाङोब्ला फैसा खरस जायो लोगोसे थांलाय फैलाय खरस जायो आरो बेराफारसे उकिलफ्रा फैसा जायो बिराद फैसा लायो होननानै बुङो नाथाय बेयाव बिसोरो एवारनेस गैया पाब्लिकफ्रा माबायदि खेंफोरथि होगोन सारा बेनि सायाव उकिलफ्राथ' बे जि फैसा लायो बेथ' फिससो जेरै डक्टरनियाव थांब्लाबो नों फिस होनांगोन दिनैहाय सापज आं गाबोन हाथाय सादोंब्ला डक्टरनाव थाङोब्लाथ' आं फिस होनांगोन डक्टरा फैसा जायो होनना बुंब्लाथ' बे भुल जागोन आं मोनसे सार्भिस लानो थांदों सार्भिसनि थाखायथ' पेमेन्ट मोननांगोन दा बिभिन्न मानसिने डिफारेन्ट टाइप्स अफ लयारनि फिसा आलदा आलदा सोरबा सुप्रिम कर्टआव मावग्राफोरने फिसानो पर हियारिं 12 लाखसबो जानो हागौ सोरबाने गावबा गाव बियो गावबा गाव दा बेखौथ' फैसा जानाय होना अनेक उकिलफ्रानो फिस लायोब्लाबो इनकाम टेक्स होयो 6 शेड्युलनि बाहेरनिफ्रा गभर्नमेन्ट लेभेलनि माखासे उकिलफोर आरो प्राइभेट लेभेलनि उकिलफोर माबायदि फारागथि खालामनो हाबा मावो गभर्नमेन्ट उकिलफ्राथ' जाय गभर्नमेन्टनि साइडनिफ्राय नाङो जायखौ पाब्लिक प्रसिकिउटर होनो बिसोरो स्टेटनि जानानै नांगोन जेल जाहोनो नाजागोन डिफेन्स लयारफ्रा बासायगोन खारन आयेन होननाया मोनसे टेम्पल अफ जास्टिस बायदि आरो मोनसे मन्दिर सोरबाया जुदि सापज आंखौ जुदि बा खालामबायला एनगेज खालामबायला आंनि थाखाय बियो बेखौ बासायनाया आंनि धोरोम आंनि थाखाय राइट अर रंखौ आं साना खारन बे आं उकिल आंनि प्रफेसन बियो बे हिसाबै आं बेखौ डिफेन्स नांगौ उइनिं अर लुजिंआसो मेटार खालामो खारन सोरखौबा डिफेन्स खालामोब्ला आं बिलिभ खालामनांगोन जे बे इन'सेन्ट होननानै आरो बेनो एथिक्सआ जेब्ला लायो बेखौ थर' प्रिपारेसन नांगौ दा कर्टआवहाय 5 मिनिट आर्गुमेन्ट मोजां होयोब्ला सोरबा वाव होननो हागौ थ' बे 5 मिनिट आर्गुमेन्ट होनोनो बिहाइन्ड द सिन बहुत खस्थ' खालामनांगौ जायो एभरिडे केस ल' फरायनांगौ जायो आरो बेजों लोगोसे एसेब्लाबो प्रेक्टिसखौ नांगौ आं माबायदि टाइपनि डेलिभार खालामगोन जाय खोनागोन बेबो इमप्रेस जागोन ना जाया बहुत सेल्फ प्रेक्टिसबो नांगौ आरो जेरै सासे माबाया आर्टिस्टआ रिहार्सेल खालामो थिग बेबायदिनो रिहार्सेलबो खालामनांगौ जायो आं माखौ बुंगोन माखौ बुंला खामानि होगोन बबेखौ बुंनाङा मेइन बुस्थु उकिलफोरनि थाखाय जेब्ला क्रस एग्जामिनेसन खालामो साखि लायो कुइसन सोंनो हानाया गेदेर नङा मा कुइसनखौ सोंनाङा बिसोर बांसिन इम्पर्टेन्ट मालाबा बांद्राय इन्ट्रेस्टिं जानानै सोंनो नाङिखौबो सोंनानै केसखौ गाज्रिबो खालामो मालाबा ओंखायनो रिस्ट्रेन्टआनो मोनथ्रा आरो साइलेन्स आरो रिस्ट्रेन्ट दा आथिखालाव नोंथाङा जोंनि ओनसोलाव माबायदि केसखौ बांसिन हेन्डेल खालामो आं दा गासै केसखौ खालामो जेरै एसे सिगां आं होनबाय आयेना जाहैबाय टेम्पल अफ जास्टिस आरो जों लयारफ्रा कर्टनि अफिसार हिसाबै सोरबाखौ जुदि जोंनि चेम्बारनि दरजायाव जुदि नक खालामफैयोब्ला आरो आंखौ बा सोरबा उकिलखौ जुदि एनगेज खालामोब्ला बे जोंनि बिनि डिफेन्सनि बेराफारसे मावनाया जोंनि दायित्व बियो हिसाबै जों गासैबो केसखौ लाजोबो एभ्रि केस दा जोङो जोंनि ओनसोलनि सासे जोंनि बेंटल एरियानि साबिय इस्लारि बिथाङा जोंनि गेजेराव बेंटल हालामनि सासे मोजां उकिल बिथाङा जोंनि
BMN निउसनि हांख्रायनाय बायदि फैनानै जोंनि गेजेराव माखासे क्लारिफिकेसन होदों दा बिथांखौ जोङो जोंनि BMN निउसनि न'खरनि जानानै बिथांखौ जों सम होफिननो थाखाय साबायखर बावो दा आदा फैनायनि थाखाय बेसेबां खुलुमबाय खुलुमबाय बड'लेण्ड मिडिया नेटवर्क नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरसिम नैबे बुब्लियाव हामलायनाय जासिबाय दा जोंजों दंफैयो जोंनि बेंटल ओनसोलनि सासे वकिल जायखौ जोङो साबिय इस्लारि होननानै मिथियो दा जों बिथांजों माखासे आयेननि माखासे बाथ्राफोरखौ लानानै जों एसे डिसकासन आरो मिथिनो लुबैगोन दा बिथांखौ गिबियावनो जों चेनेलाव खुलुमबाय नोंथाङा सासे लयार हिसाबै ल'खौ फरायनोब्ला माबे लाइनजों आरो बबे बिथिंजों थांनानै ल'खौ फरायनो हायो बेखौ नोंथाङा जोंनि गेजेराव माबायदि फोरमायगोन ल'खौ फरायनोब्ला दा इन्टिग्रेटेड कर्स दङ 5 years कर्स पिउ पास जाखांनायनि उनावबो खालामनो हायो एबा ग्रेजुवेसन पास जानायनि उनावबो ल' डिग्री कर्सआव एनरल खालामनो हायो दा जिकुनु स्ट्रिमनिफ्रायबो ल' फरायहैनो हायो दा सोरबा सोरबाया साइन्स स्ट्रिमनिफ्रायबो ल' फरायनानै मोजां लयार दङ एनालिटिकेल थिंकिंआबो मोजां जायो गुबुन स्ट्रिमनिफ्राय फैला दा सोरबा कमार्स लाइननिफ्राय फैनायाबो ल' डिग्री थायोला साबसिन जायो मानो होनबा बिसोरो चार्टार एकाउन्टेन्टबो फरायनानै बे इनकाम टेक्स ल'फ्रावहाय बहुद रिसर्सफुल जाहैयो थिग बेबायदिनो दा ल'आवबो अनेकथा फिल्ड दङ माखासेया इन्टेलेक्सुवेल प्रपार्टि राइट्सनि बेबायदि आयेनफोरा एक्सुवेलि दिल्ली मुम्बाइ मेट्र'फ्रावसो जाजेनो खारन जोंनि जायगायावथ' दिनैसिमबो ट्रेडमार्क जिअग्राफिकेल इन्डिकेसन बेफोर बुंनो थाङोब्ला गोदान खोथासो दा जोंनि गोदान सरकार फैनायनि उनावसो बर'नि माखासे कालचार मुवा बुस्थुफोरखौ GI टेग खालामनानैसो मानसिफ्रा खोनानो मोन्दों GI टेगबो जायो होननानै दा बिदियावबो माखासे ट्रेड वार जायो बा जिअग्राफिकेल इन्डिकेसन निबो वार जायो जोंनिसो आंनिसो होनलायो थिग बेबायदिनो पेटार्न्स ल'बो थायो बा मोनसे जेनेबा नै बाजै हटेल बायदिया दिनैहाय बहुद पुराना मोनसे बिजनेस हाउस जाबाय दा अनेक जायगायावनो बिसिनि गुडविलखौ नुनानै बाजै हटेल नाम्बार 1 बाजै खेवो जुदि बिसोर जुदि बे ट्रेडमार्कखौ जुदि रेजिस्टार खालामना दोनबा रावबो गुबुनफ्रा बे नामखौ लानो हानाय नङामोन दा जायनि जाहोनाव बेफोरबायदि दिल्ली बायदि जेरावहाय कमार्शियेल प्लेस मुम्बाइ बायदि जायो आरो बिनिखायनो ट्रेड वारआबो बे कर्टआव थाङो बिदि बायदियावहाय बे लाइननि उकिलफ्राबो कमन ल' डिग्री दङ खिन्थु बिसोर बिदियाव स्पेशलाइजेसन बुंनो थाङोब्ला जोंहा ओरैथिं बेबायदि केसफोरखौ सालायनो मोनैखाय बारा एक्सपिरियेन्सबो गैया ल'खौ फरायोब्ला फरायखांनायनि उनाव माबायदि प्रेक्टिसनि गोनांथि जायो होननानै नोंथाङा प्रेक्टिसाथ' फार्स्ट फिउ इयार्सआव मेन्टरशिप नांगौ दा जोंनि गेजेरावहाय जोंनि ओनसोलाव बुंनो थाङोब्ला गथ'फ्रा प्रेक्टिस खालामब्लाबो बे चेम्बार कालचाराव बारा गोसो होआ दा गुबुन जायगाफ्रावथ' गुवाहाटियावनो होन दिल्लीयावनो होन मोनसे चेम्बाराव जुदि हाबोला बिराद माने स्टुडियासलि टायारलेसलि बहुद केस ल'फोरखौ स्टाडि खालामनांगौ जायो जुनियरफ्राबो खारन सासे लयार टिमा फार्मा साक्सेस जानोब्ला सासे मानसिनि ग्लेमारनिफ्राय साक्सेस जायो बे नङा बैनिबो कन्ट्रिबिउसन थायो जेनेबा जाय जुनियरफोर बिसोरो केस ल'फोरखौ नागिरो बबे केस ल'आ बबे फेक्टसजों मिलायो बिदिखौ एप्लाइ खालामनो थाखाय इन ए सेन्स ल'आ एक्सुवेलि कमन सेन्ससो बेखौ जों माबायदि सिटुएशनाव माबायदि एप्लाइ खालामनांगौ कमन सेन्सआ प्रिभेल जानांगौ आरो होमब्लानो सलुसनाबो फैयो जेनेबा नै जोंनि बहाय बुंनो थाङोब्ला जोंनि गथ'फ्रा कर्टआव थांबाय खिन्थु इभिनिंआव चेम्बाराव रावबो फैनो गोसो जाया गावबा गाव बेस्थ' थायो खिन्थु टाउनफ्रावहाय बयबो बे चेम्बारावहाय थांनांगौ जायो फुङावबो थांनांगौ जायो कर्टआव थांनायनि सिगां आरो कर्ट जोबखांनायनि उनावबो चेम्बारावहाय थांबावनांगौ जायो खारन मोनसे सेयिं दङ जेरै गरायखौ बबे स्टेबोलनि होननानै रेसावहाय मिथिनो मोनो बा पपुलार जायो थिग बेबायदिनो प्रेक्टिसाबो जुदि मोजां मेन्टर मोनला सोरनि चेम्बारनि होनना बुङोब्ला मिथिनो मोनजायोला बे मोजां जाहैयो आरो बे जुनियरनिफ्रायबो खारन सानसेथ' बिसोरबो गावबा गाव
independence practice का start खालामखागोनानो बेखायनो mentorshipआ बहुत important मोनसे जुदि केस आराइज जायोब्ला केस फैयोब्ला बेखौ केसखौ सलुशन खालामनो मा मोनसे ग्रुप दानानै सलुशन खालामनायनि गोनांथि जायो नामा आयेननि लेभेलाव माखासेफ्रा नायदो जेनेबा नै NI एक्टफोर फैसानि मानि बेफोरखौ सोरबाफोर फैसा होफिना ला प्लिडर नटिस होनानै केस फाइल खालामनाय माबाय सोलिबाय कर्टआव खिन्थु मोननैबो ग्रुपआ जुदि मिलायलायोला कनसेनसास फैयोला बेफोरो लक आदालतावबो थाङो लक आदालताव थांनानै आरामसे सल्भबो जायो इभेन एक्सिडेन्ट केसफ्राबो MSCT फ्राबो जुदि मोननैबो पार्टिया जुदि मिलायोला कर्टआवथ' डेट आफ्टार डेट गोलाव थाङो नालाय मालाबा लक आदालतनि थ्रुयैबो जुदि मोननैबो पार्टिया एग्रिएबोलला थ्रु मिडिएसन सल्भ जायो जेनेबा आंनि न'खरावनो नै आंनि बिमाया जेब्ला बिफाया MP मोन बे समाव एक्सिडेन्टआवहाय थैदोंमोन ओमफ्राय बिफानैबो बायदोंमोन 7टा दिल्लीयावहाय MSCT केस जादोंमोन कर्टआव थांबाय थानांगौ जेथिया मोननैबो ग्रुपजों मिलायलायनानै बे जाय कम्पानि प्लास पार्टि लक आदालताव थांनानै गोख्रै फोजोबबाय मोननैबो एग्रि जानांगोन आरो माब्लाबा माब्लाबा जों नुनो मोनो हाइ कर्टआव मोनसे केसनि थाखाय थांबाय हाइ कर्टआव थांखांनायनि उनाव हाइ कर्टआव हायाब्ला सुप्रिम कर्टआव लांनायखौ जों नुनो मोनो दा बेयाव हाइ कर्टजों लोगोसे सुप्रिम कर्टआ माबायदि फाराग दं सुप्रिम कर्टआनो जाहैबाय बेनो एपेक्स बडि दा सिगांहाय इन्डियायावहाय जेब्ला जुडिशियेल हिस्ट्रिखौ जों नायो बुंनो थाङोब्ला जुडिशियेल हिस्ट्रिया जेब्ला ब्रिटिशफ्रा फैजेनदों प्लासे दावहानि उनाव जेब्ला बिसोरो इन्डियान राजाफोरनि कर्टआवहाय मोनसे इनफ्लुएन्शियेल पावार जादों बे समनिफ्रायनो बै माबाखौ रेभिनिउ मेटारफोरखौ दिवानि राइट्सखौ ब्रिटिशआ गावसोरनाव लादोंमोन बे समनिफ्रायनो जोंनि बे लिगेल हिस्ट्रिया जों जुदि नायोला बे 1757 निफ्रायनो जाजेनदों किन्तु बे क्रिमिनेल जास्टिस सिस्टेमखौ बेखौ इन्डियान राजाफोरनो हगारना होयोमोन निजामात आदालत होनना बुङो बेखौ फैयै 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 सिपय मिउटिनि जाबाय 1857 आव बेनि उनावहाय सिपय मिउटिनि उनावहाय जेब्ला 1858 आव गोदान आयेन बानायबाय डाइरेक्टलि ब्रिटिश क्राउना लाबाय कम्पानिनिफ्राय बेनि उनावहाय 1861 आवहाय हाइ कर्टस एक्ट दानानै कालकाटायावहाय आरो माद्रास प्रेसिडेन्सि आरो बबेबा मोनसेयाव मोनथामावहाय हाइ कर्ट बानायजेनदों थिग बेफोरनो एपेक्स बडिमोन किन्तु बै हाइ कर्टनिफ्रायबो गोजौसिन दंमोन माने आपिलेट बडि बेखौ होनो प्रिभि काउन्सिल ब्रिटिशनि टाइमावहाय दा फैयै फैयै इन्डिया इन्डिपेन्डेन्स जाबाय दा प्रिभि काउन्सिलनि जायगायावहाय सुप्रिम कर्टआ फैबाय हाइ कर्टनि गोजौआवहाय दा सोरबा सासेया जुदि बिनिथ' स्टेचुटरि राइट्स दङ सापज सोरबा हमजाबाय बहाय हमजानानै बहाय डिस्ट्रिक्ट कर्टफ्राव जुदि रिजेक्ट जायोब्ला हाइ कर्टआव थांबाय हाइ कर्टआव थांनानैबो जुदि जायाब्ला सुप्रिम कर्टआव थांबाय जायनि जाहोनावहाय जों माखासे लेन्डमार्क केस मोनबाय नै थिग जेनेबा नै बिहान कुमार होननाय मोनसे केस रिसेन्ट टाइम्स गोदोहायथ' जों बे ओनसोलावबो पुलिसफोरजों अनेक मानसिफ्रा हमजायोमोन एसे एसे दायावनो किन्तु ग्राउन्ड अफ एरेस्टखौथ' होआमोन पुलिसफ्रा इदिनो सन्देहआवनो हमोमोन इदिनो 2-3 मास जेल सिङाव थानांबाय किन्तु दा सिमोनहाय आरो कपिल सिब्बलहा बयबो मिथिगौ भारतनि गेदेमा बियो सेन्ट्रेल मिनिस्टारबो जाबाय ल मिनिस्टारबोमोन आरो सुप्रिम कर्टनि गेदेर सिनियर एडभकेटबो प्रबीर पुटकास्टर होननाय केसावहाय बे लाबोबाय जे ग्राउन्ड अफ एरेस्ट होआला बे एरेस्टआ लिगेल नङा खारन ग्राउन्ड अफ एरेस्टजों रिजन अफ एरेस्टजों एखे बुस्थु नङा जायखौ एरेस्ट खालामदों बे मानसिखौ बे बुजिनाय भाषाजों क्लियारलि कमिउनिकेट खालामनांगौ दरकार दङ मानो थाखाय बेखौ एरेस्ट खालामदों मियर बेखौ जुदि पेपार वर्कआव थायोला बे जानाय नङा बे बुजिनांगोन सासे अशिक्षित मानसिखौ जुदि बे बुजि लेंगुवेजाव जुदि लिरना होयोब्ला जे नों एरेस्ट जाबाय होननानै बे ग्राउन्ड अफ एरेस्ट नङा आरो थिग जेनेबा नै सापज सोरबा सासे मानसिया हमजाहैबाय गुजरातआवहाय लेबाराव थांनानै बेखौ गुजरातिनिसो बेनो माबाखौ नटिसफोरखौ होबाय सेक्सन 47, 48 जाबाय BNS आव गुजरातिसो लिरनाय जादोंमोन
बेथ' ग्राउन्ड अफ एरेस्ट जे जि बुंदों प्रबीर पुरकास्ट आरो बिनि उनावहाय विहान कुमार गाइडलाइन्स बेथ' माने जायाखै थिग बेबायदिनो नै बारा गोजानाव थांनो नांले महिबुल हक USTM नि जाय चेयारमेन बे जेब्ला हमजादोंमोन बे केसआवबो जोंनि मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआ होनदों जे ग्राउन्ड अफ एरेस्टखौ होनाया गोनांथि दङ विहान कुमार गाइडलाइन्स बा प्रबीर पुरकास्ट नि जि अबजार्वेशन बे मथे जायाखै होननायखाय बे बेलखौ मोनदों बेखायनो जों मिथिनांगौ जे ग्राउन्ड अफ एरेस्टखौ मोनथारनांगौ जोङो नुनो मोनो माब्लाबा जुदि सासे सुबुङा केस जाबाय केस जानायनि उनाव गावखौनो थाल लायालासिनो सोरबा उकिलखौबो हमनो थाङा सोरजोंबा माने सोमोन्दोबो लायाखै जों नुनो मोनो जुदि केसफोर जायोब्ला सासे व्यक्ति हिसाबै व्यक्तिया उकिलफोरजों माबायदि सोमोन्दो थानांगौ होननानै नोंथाङा जेरै बेमार आजार जायोब्ला मोदोमनि फोसाबनो थाखाय डक्टरफोरखौ नांगौ थिग बेबायदिनो माबाफोर केस जायोब्ला सासे लयारजों मोजां सोमोन्दो थानांगौ आरो गावनि जि दङ गैया जेरै डक्टरनो क्लियार काट खिथाजोबनांगौ ना लयारनोबो खिथानांगौ आरो गिनो नाङा जे बे लयारा जे बेखौ फोसावगोन होननानै खारन लयारजों गावनि क्लाइन्टजों जि रायलायो बे प्रिभिलेज कमिउनिकेसन जेनेबा जोंनि केथलिकफोरनि गेजेरावहाय जों पापसिकाल लायो थिअलजिया फोरोङो जों जि पापसिकाल लायो बेखौथ' जाय दौरिया फादारा खोनासङो बेखौ मालाबाबो मालायनो खिथाया बे सिल अफ कनफेसन थिग बेबायदिनो सासे लयारजों क्लाइन्टजों रिलेसना बे प्रिभिलेज कमिउनिकेसन बेखौ फोसावनायबो नङा आरो हायाबो बे एथिक्सनि एगेन्स्टै जोङो जोंनि गेजेराव जोंनि बर'फोरनि गेजेराव बा आसामनि गेजेरावनो होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा माब्लाबा जों नुयो जोंनि गेजेराव ओरैबायदि कमन केस जायो कमन केसा जेरै सिखाव खावनाय माब्लाबा नोङो दायना साजायनानै मानसि बुथारनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय ओमफ्राय ड्राग्स जानाय लोगोसे नोङो रेप केस जानाय बैफोर माने जोंनि ओनसोलाव जेनेबा कमन केस होननानै जोङो हमना लानो हायो दा कमन केसखौबो जोंनि माखासे बर' रायजो राजाफ्रा बा जोंनो हमनानै लाबाय माने केसखौ मिथिया बेफोरबायदिनि बेलायाव माबायदि केसखौ एडजास्ट खालामो सार बेफोरखौ एक्चुअलि मोनसे अवेरनेस केम्पेन जानांगौ दा जों आयेन बिथिंनिफ्रायबो जों टाइम दिहुननानै मिडिया पार्सनालानो होन बा इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै जायगा जायगा प्रसार खालामनांगौ जेनेबा नै अनेक मानसिफ्रा जौफोरखौ लाबोलाबायो जानो हागौ बिसोरो इगनरेन्सआव लाबोयो बाहेर देशनिफ्राय भुटाननिफ्राय लाबोयो खिन्थु बेफोरखौ मिथियानो जे एक्साइज एक्ट होननाय मोनसे आयेनबो दङ होननानै दा एक्साइज एक्ट मथे बाहेरनिफ्राय जुदि जौ लाबोयोब्ला बे आयेननि बेरेखा होननानै दा मिथियैनि खारनावहाय अनेक मानसिफ्रा सोरबा एसे मालिकफ्रा फैसा होलानो रिक्स लानानै गारि सालायनानै बलेर' पिकआपफ्राव लाबोयो मायो जौफोरखौ खारन एक्साइज एक्टआबो जे दङ हमजाला जे प्रसिकिउट जागोन मिथिनो मोना जुदिअ बेयो दादगारि बायदि ओनसोलावहाय मोनसे माबायावहाय नटिसाव लिरनाय दङ फिसा आखरजों रावबोथ' सम लाया दादगारियाव बेरायनो थांलाबो मा लिरदोंलै होननानै दा बेफोरखौ एक्सुवेलि थ्रु माने प्रपार केम्पेन आरो मानसिफोरनि सिगाङाव अवेरनेस खालामब्लासो बुजिनो मोनगोन जोंनि लाइमोनफ्रा अनेकानो बे बिथिंथिं आन्दायनानै बिदि खामानिफोरखौ मावगोन हमजागोन आरो न'खरावबो जारला जायो हमजाला बेराफारसेथिं जोङो मिथिनो मोनो माब्लाबा मानसिफ्रा गावबा गावनो गोसो जानानै खालामनानै एक्सन खालामनानै माने केस जानाय ओमफ्राय बे आलादा जाहैबाय आरो माब्लाबा हारसिंनो माबा मोनसे जाब्रबथाय जानानै एक्सिडेन्टेलि माबा मोनसे आयेननि बेबस्थायाव माबायदि जायो गोसो जानानै खालामनाय गोरोन्थि ओमफ्राय एक्सिडेन्टेलि गोरोन्थि माबायदि फाराग दङ मोननायनि गेजेराव डिफारेन्सआथ' बेनो इगनरेन्स अफ ल इज नो एक्सकिउस आयेननि धाराथ' धार गोनां नों मिथिनानै खालामदोंब्लाबो दुसि जागोन आरो एक्सिडेन्टेलि खालामब्लाबोथ' दुसि जागोन खिन्थु साजाया बहाय जुदि बे गिल्टि माइना गैयाला मेन्सरिया गैयाला एसेब्लाबो डिफारेन्स फैगोन आरो साबस्टेन्सियेल खारन ल'आ लेखायाव
थाया बेखौ जों मोशनाव लाबोयो उखिलफ्रासो थ्रु इन्टारप्रिटेशन आरो जाय जाजआ खोनासंग्रा बिनि बे जाजमेन्टनि थ्रुयैसो डिक्रिनि थ्रुयैसो बे मोशनाव फैयो नाला ल'आथ' लेखायावल'सो थायो बेखौ जों उखिलफ्रासो मोशनाव लाबोयो जों माब्लाबा नुनो मोनो मोनसे सिरियास केस जाय केसखौहाय कर्टआ माने राय होबाय ओमफ्राय बे केसआ माने गिदिर हिसाबै बेयो माने राय होनायनि लाइनाव फैया नाथाय बेखौ राय होनानै हगारोब्ला बे मानसिया उनावहाय बिनि डेन्जारास फेन जाफैफिनो दा बेफोरखौ माबायदि एडजास्ट खालामनानै आयना मेनटेन खालामो बे जाहैबाय एभ्रि केसआ गावबा गाव अन फेक्ट्सआवहाय जायो दा बैहाबो मोनसे स्टेचुरि राइट दङ माने बुंनो थाङोब्ला मोनसे स्टेचुरि राइटआ जाहैबाय मोनसे इनडिफिसिबल राइट बयहाबो दङ एभ्रि इन्डिभिजुवेला दङ दा बेखौ सोरबा क्रिमिनेल लाबो क्रिमिनेल नङालाबो बेखौथ' जाजफ्रासो प्रनाउन्स खालामगोन ना बा कन्डेम खालामगोन गिल्टि अर नट बे हिसाबै जि हिसाबै आं दहाय एसे सिगाङाव बुंखाबाय ल'आ लेखायाव थायो बेखौ मोशनाव लाबोयो उखिलफोरनि इन्टारप्रिटेशन आर्गुमेन्ट बा जाजफोरनि रायदाननि गेजेरजोंसो दा बे खेथ्रआवहाय बे सोरबा सासे मानसिया जुदि बेल मोनदोंब्ला बे जे समाजनि एगेन्स्टै गाज्रि जायो बेखौबोथ' बुंनो हाया दा नायदो जोंनि बर'निनो नै एफा गेदेर लिडारफोरनि एलिगेसन दङ दा बे लाइनजों जुदि थाङोब्लाथ' बिसोरहाबोथ' मोनथाय गैया हाइकर्ट सुप्रिम कर्टआव थांनायनि दा बैहाबो राइट्स दङ दा बेखौ इन्डिभिजुवेल राइट्सखौ आरो बे ससाइटेल राइट्सखौ बेलेन्सआव नायनानैसो जाजआ रायदानखौ होयो जोङो माब्लाबा नुनो मोनो माखासे जोंनि बर' जातिफ्रा जिखिनि केस जायो खिन्थु ल'खौ फल' खालामा नाथाय गुबुन जातिखौ बांसिन फल' खालामनाय नुनो मोनो ल'आव दा नोंथाङा सासे कर्टनि उकिल हिसाबै जोंनि आसामाव बबे हारिया बयनिख्रुइबो साबसिन ल'खौ फल' खालामो बुंनो थाङोब्ला बै आसामनि मानसिफ्रा एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला बहुद ल'खौ फल'खौनो खालामा होनजायो आरो मानो होनबा नायदो गुबुन स्टेटफ्राव मेघालयाफ्राव बिराद डिसिप्लिनहै गारि सालायो जोंनि आसामनि थांलानो लाइनाव सलाया माया बुंनो थाङोब्ला जों एसे बुंनो थाङोब्लानो बे खेथ्रआवहाय एफाराब माने कनसियास जाया आरो जायनि जाहोनाव गोदोहाय सासे बर' लिडार दंमोननो बे एपिसि मेम्बार गीता बसुमतारी जे दङ बिनि बिहाव माबा नाममोन आं नामखौ गोसोआव गैया बे लेक्सार होयोमोन आसुवाल समाव जोंनि आसाम मानसिफ्रा आयेनखौ फल' खालामा खिन्थु सिंगापुराव थांहाय ट्राफिक सिगनेलाव फल' खालामो होननानै बे खोथाया नंगौना नङा बुंनो हाले ना एक्जाजारेसनसोमोन मिनिं होनो खिन्थु खोथाया नंगौ एसेब्लाबो जों फल' खालामा जोंब्लाबो नै बाइकफोरखौ साखावो माफ्रावो गावनि लाइफखौबोथ' एन्डेन्जार खालामो थिग बेबायदिनो मालायनि लाइफखौबो एन्डेन्जार खालामो सोरबाजोंबा जुदि सौदुयोब्ला आयेनफोरखौ फल' खालामनो जोंनि रायजो राजाफोरखौ माबायदि सांग्राङाव थानांगौ होनना नोंथाङा सासे लयार हिसाबै सानो बेखौ होनो आङो ल'आ कमन सेन्स जों ल'खौ कमन सेन्स हिसाबैसो एप्लाइ खालामो नालाय जिखुनु ल'खौ नायोला बिराद लार्नेड जुरिस्ट जानो दरकार गैया आरो जास्ट एसे कमन सेन्स थालानो जायो माखासे सोरबा सासे मानसिया जुदि हमजायोब्ला पुलिसा मोनथाम मोनब्रै सेक्सन लागायगोन उइदाउट एप्लाइं देन माइन जों दा बेफोरखौ उकिल हिसाबै बे इंग्रेडियेन्टसाबो फल' जाया होननानै जों दानहोयो बेबायदिनो आर्गुमेन्टनि खेथ्रआवनो आरो नोंनि कुइसना माबायदि फल' खालामनांगौ होनला फल' खालामनायाथ' मोजां बयबो जुदि टाइमावनो जुदि 10टायावनो जुदि न'आव हाबोब्ला होनब्लाथ' रावबो बाहेरायाव थानानै फेनानै मानानै बुलायलायनायबो जानाय नङा सिखाव खावनायबो जानाय नङा ओंखायनो बयबो फल' खालामोब्ला मोजां जोङो थारैनो मिथिनो नाजागोन माब्लाबासोआव रेप केस खालामजानाय बेखौ पस्क' होननानै बुङो मानसि बुथुमनाय बेखौ माबायदि आयेननि हेन्डलिं खालामो पक्स'आ बिराद मोनसे गेदेर आयेन बिनि पेनाल्टियाबो भेरि रिगरास
up to life imprisonment or death बो जानो हागौ जुदि if found guilty किन्तु जोंबो जोंनि साइडनिफ्राय समाज हिसाबै जोङो awareness campaign खालामनांगौ गोरलैनिफ्रायनो गथ'फोरखौ फोरोंनांगौ माबायदिया माबायदिया bad touch माखासे sex education कारिकुलामाव include खालामो बेफोराव गोरलैनिफ्रायनो टिचारफ्रा फोरोङो जों बहाय sex education मोनसे टेबु होनाय मिनिखुमाय लायोसो जायनि जाहोनावहाय अनेक बेबायदि क्राइमा आननटिस जानानै थाङो बबेबा केसआ खिन्थु फल्स केसबो जायो मानो होनबा जेरैहाय बक्सनि सिलानि माखासे गथ'फ्रा टीम कार्डखौ प्ले खालामो खिन्थु जों मिथिगौ जेरै समालियाफ्रावहाय गोरलै मानसिलाबो बमा एके लानानै जे चाइल्ड सल्जार होननानै जे रिक्रुट खालामो जियादिफ्रा थिग बेबायदिनो माखासे एलिमेन्टफोर दङ बिसोर गोरलैफोरखौ रिक्रुट खालामो मोनसे प्रस्टिटिउसन रेकेटआव मोनसे रियेलिटी बेखायनो बबेबा केसआ नंगौबो जानो हागौ बबेबाया थिग आं जेरै एग्जाम्पल होदों बिदिन्थि बै चाइल्ड सल्जारफोर जे थायो जे तालिबानफोरने बेबायदि मोनसे अस्त्रबो जानो हागौ माखासे गथ'फ्रा जोङो मिथिनो मोनो ल'आ फरएभारनि थाखाय आरो ल'आनो बयनिख्रुइबो देरसिन होननानै बुंब्लाबो आरो देरसिनखाबो जाउनाव मालाबा सरकारा फैयो थाङो नाथाय गुबुन सरकारा फैयोब्ला गोदान ल' बानायो बेबायदि प्रिपारेसन खालामो ल'आ मोनसे कन्टिनिउस प्रसेस आरो डायनामिकबो जेनेबा आइपिसिआ सिपय मिउटिनिनि उनावहाय 1861 आव माखासे आयेनफ्रा अबसुलेट जानायखाय माने BNS फोरखौ लाबोबाय दा खिन्थु माखासे होनब्लाबो BNSआ बे एखे वर्डिंसआनो दंजोबो दाबो नामल'सो सोलायदों आयेनाथ' बुंनो थाङोब्ला कन्टिनिउस प्रसेस बे आयेना माला बेबिलन कड होनना बुङो हामुराबाई होननाय मुंनि सासे राजा दंमोन बे 10तासो कड होदोंमोन आरो माखासे रिलिजियास आयेननिफ्राय फैदों 10 कमान्डमेन्ट्स माखासे ल'आ रिलिजियास टेनर थायो बबे ससियेल थायो थिग बेबायदिनो जुरिसप्रुडेन्सआ जोनोम जादों आरो बिनि उनावहाय जेब्ला इंलिश जेरावबो गोसारजोब्बाय बहाय इंलिश कमन ल' होनना बुङो इन्डियाबो दा बुंनो थाङोब्ला कमन ल'खौनो प्रेक्टिस खालामो खारन बुंनो थाङोब्ला ब्रिटेन आयेनानोथ' दाबो दङ डेफिनेसनफ्रा मार्डारनि माने जास्ट सेक्सनफ्राल'सो 302आ दा 101 जाबाय रेपआ दा 65 जाबाय नाम्बार ल'सो जादों खिन्थु वर्डसफ्राथ' एखेयानो जोंनि समाजाव दाबो माने फैयाखै बिदिनो गावहाबा मोनसे केसाव थाङोब्ला फैसा खरस जायो लाइफलाइन खरस जायो आरो बेराफारसे फैसा जायो बिराद फैसा लायो होननानै बुङो नाथाय बेयाव बिसोरो एवारनेस गैया पाब्लिकफ्रा माबायदि खेंफोरथि होगोन सारा बेनि सायाव उकिलफ्राथ' बे जि फैसा लायो बेथ' फिससो जेरै डक्टरनियाव थांब्लाबो नों फिस होनांगोन दिनैहाय सापज आं गाबोन हाथाय सादोंब्ला डक्टरनाव थाङोब्लाथ' आं फिस होनांगोन डक्टरा फैसा जायो होनना बुंब्लाथ' बे भुल जागोन आं मोनसे सार्भिसनिखायथ' पेमेन्ट मोननांगोन दा बिभिन्न मानसिने डिफरेन्ट टाइप्स अफ लयारने फिस आलदा सोरबा सुप्रिम कर्टने फिसानो पर हियारिं 12 गावबा गाव दा फैसा जानाय होना अनेक उकिलफ्रानो टेक्स होयो गभर्नमेन्ट लेभेलफोर आरो प्राइभेट लेभेलनि उकिल हाबा मावो उकिलफ्राथ' जाय गभर्नमेन्टनि पाब्लिक प्रसिकिउटर बिसोरो जानानै नांगोन नाजागोन डिफेन्स लयारफ्रा बासायगोन आयेन होननाया टेम्पल अफ जास्टिस बायदि आरो मोनसे मन्दिर सोरबाया जुदि सापज आंखौ जुदि बा खालामबायला एनगेज खालामबायला आंनि थाखाय बियो बेखौ बासायनाया आंनि धोरोम आंनि थाखाय राइट अर रंखौ आं साना खारन बे आं उकिल आंनि प्रफेसन बियो बे हिसाबै आं बेखौ डिफेन्स नांगौ उइनिं अर लुजिंआसो मेटार खालामो खारन सोरखौबा डिफेन्स खालामोब्ला आं बिलिभ खालामनांगोन जे बे इन'सेन्ट होननानै आरो बेनो एथिक्सआ
खौ जेब्ला लायो बेखौ थर' प्रिपेरेसन नांगौ दा कर्टआवहाय 5 मिनिट आर्गुमेन्ट मोजां होयोब्ला सोरबा वाव होननो हागौ थ' बे 5 मिनिट आर्गुमेन्ट होनोनो बिहाइन्ड द सिन बहुत खस्थ' खालामनांगौ जायो एभरिडे केसल' फरायनांगौ जायो आरो बेजों लोगोसे एसेब्लाबो प्रेक्टिसखौ नांगौ आं माबायदि टाइपनि डेलिभार खालामगोन जाय खोनागोन बेबो इमप्रेस जागोन ना जाया बहुत सेल्फ प्रेक्टिसबो नांगौ आरो जेरै सासे माबाया आर्टिस्टआ रिहार्सेल खालामो थिग बेबायदिनो रिहार्सेलबो खालामनांगौ जायो आं माखौ बुंगोन माखौ बुंला खामानि होगोन बबेखौ बुंनाङा मेइन बुस्थु उकिलफोरनि थाखाय जेब्ला क्रस एग्जामिनेसन खालामो साखि लायो कुइसन सोंनो हानाया गेदेर नङा मा कुइसनखौ सोंनाङा बिसो बांसिन इम्पर्टेन्ट मालाबा बांद्राय इन्ट्रेस्टिं जानानै सोंनो नाङिखौबो सोंनानै केसखौ गाज्रिबो खालामो मालाबा ओंखायनो रिस्ट्रेन्टआनो मोनथ्रा आरो साइलेन्स आरो रिस्ट्रेन्ट दा आथिखालाव नोंथाङा जोंनि ओनसोलाव माबायदि केसखौ बांसिन हेन्डेल खालामो आं दा गासै केसखौ खालामो जेरै एसे सिगां होनबाय आयेना जाहैबाय टेम्पल अफ जास्टिस आरो जों लयारफ्रा कर्टनि अफिसार हिसाबै सोरबाखौ जुदि जोंनि चेम्बारनि दरजायाव जुदि नक खालामफैयोब्ला आरो आंखौ बा सोरबा उकिलखौ जुदि एनगेज खालामोब्ला बे जोंनि बिनि डिफेन्सनि बेराफारसे मावनाया जोंनि दायित्व बियो हिसाबै जों गासैबो केसखौ लाजोबो एभरि केस दा जोङो जोंनि ओनसोलनि सासे जोंनि बेंटल एरियानि साबिय इस्लारि बिथाङा जोंनि गेजेराव बेंटल हालामनि सासे मोजां उकिल बिथाङा जोंनि BMN निउसनि हांख्रायनाय बायदि फैनानै जोंनि गेजेराव माखासे क्लारिफिकेसन होदों दा बिथांखौ जोङो जोंनि BMN निउसनि न'खरनि जानानै बिथांखौ जोंजों समावफैनो थाखाय साबायखर बावो दा आदाखौ फैनायनि थाखाय बेसेबां खुलुमबाय गोजोन्थों बेयावनो खुलुमबाय बड'लेण्ड मिडिया नेटवर्क नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरसिम बेयाव हामलायनाय जासिबाय दा जोंजों दंफैयो जल ओनसोलनि सासे उकिल जायखौ जोङो साबिय इस्लारि होननानै मिथियो दा जों बिथांजों माखासे आयेननि माखासे बाथ्राफोरखौ लानानै जों एसे डिसकासन आरो मिथिनो लुबैगोन दा बिथांखौ गिबियावनो जोंनि चेनेलाव खुलुमबाय नोंथाङा सासे लयार हिसाबै ल'खौ फरायनोब्ला माबे लाइनजों आरो बबे बिथिंजों थांनानै ल'खौ फरायनो हायो बेखौ नोंथाङा जोंनि गेजेराव माबायदि फोरमायगोन ल'खौ फरायनोब्ला दा इन्टिग्रेटेड कर्स दङ 5 years कर्स पिउ पास जाखांनायनि उनावबो खालामनो हायो एबा ग्रेजुवेसन पास जानायनि उनावबो ल' डिग्रि कर्सआव एनरल खालामनो हायो दा जिखुनु स्ट्रिमनिफ्रायबो ल' फरायहैनो हायो दा सोरबा सोरबाया साइन्स इन्टिग्रेटेड कर्स दङ 5 years कर्स पिउ पास जाखांनायनि उनावबो खालामनो हायो एबा ग्रेजुवेसन पास जानायनि उनावबो ल' डिग्रि कर्सआव एनरल खालामनो हायो दा जिखुनु स्ट्रिमनिफ्रायबो ल' फरायहैनो हायो दा सोरबा सोरबाया साइन्स इन्टिग्रेटेड कर्स दङ 5 years कर्स पिउ पास जाखांनायनि उनावबो खालामनो हायो एबा ग्रेजुवेसन पास जानायनि उनावबो ल' डिग्रि कर्सआव एनरल खालामनो हायो दा जिखुनु स्ट्रिमनिफ्रायबो ल' फरायहैनो हायो दा सोरबा सोरबाया साइन्स इन्टिग्रेटेड कर्स दङ 5 years कर्स पिउ पास जाखांनायनि उनावबो खालामनो हायो एबा ग्रेजुवेसन पास जानायनि उनावबो ल' डिग्रि कर्सआव एनरल खालामनो हायो दा जिखुनु स्ट्रिमनिफ्रायबो ल' फरायहैनो हायो इन्टिग्रेटेड कर्स दङ 5 years कर्स पिउ पास जाखांनायनि उनावबो खालामनो हायो एबा ग्रेजुवेसन पास जानायनि उनावबो ल' डिग्रि कर्सआव एनरल खालामनो हायो दा जिखुनु स्ट्रिमनिफ्रायबो ल' फरायहैनो हायो दा